बिथांमोना दाय खालायगोन दाय बुंगोन बिथांमोननि मानसि गेदारिंआ 5,000बो बारा जायाखै अब्ला बेखौ बिथांमोना दिनै 1 लाख गेदारिं जादों होनबा जागोन नामा नोंथांमोना नायबानो जाबाय दिनै 4,000निबो बारा जोंना मोनसे ब्लक कमिटियावनो जादों बे मा हाग्रामा सारखौ फोथाया नामा BPF दलखौ फोथाया नामा दिनै BPFआ 17 बोसोर मावनानै प्रुफ खालायबोदों जायनि बेलायाव दिनै बर' रायजो राजाफोरजों BTCआव थानाय रायजो जानाय गुबुन हारि माहारिफ्रा लोब लोब फोथायनानै दिनै BPFखौ फिन सोरखार फैनायखौ लुगैजादों बेनो मोनसे फोरमान नंखायनो आं खावलायदों नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै प्रमद बर'आ हाजारखि होसोग्रा बुङाथों मानो बिथांमोननि EMफोरा होसोग्रा बुङाथों मानो बिथांमोननि मावनाया दिनै मोनफानि उनाव मोनफा जोंनि BTCनि रायजो राजाफोरखौ बिपदनि लामाजोंसो माथो बिथांमोना दैदेनलांबाय थादों बिथांमोना बुंनाय बाथ्राया मोनसेबो नंखाय सैथोथि गैया नंखायनो दिनै जों बुंदों बे 17 बोसोराव प्रुफ खालायखाबाय BPF सरकारा आरो दिनै BPFआ मावनो गोनां गोबां खामानि दंबावो रायजो राजाफ्रा नंखायनो फोथायदों पुनराय शासन बारखौ 25आव BPFनो सरकार सालायनो खाबु होगोन आरो फैबाय थानाय 26आव उदालगुरि जुदि समष्टि जायोब्ला लकसभाया उदालगुरियावबो जों BPFआ देरहागोन क'क्राझाराव देरहाखागोन बेथ' फाइनाल जानानै दं नंखायनो दिनै आं खावलायदों नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोननि बुंनाय बिथांमोननि मावनाय मोनसेबो गोरोबा फार डिफारेन्स नंखायनो दिनै खावलायदों रायजो राजाफ्रा बिजिनायनि सम बिथांमोननि बुंनाया मोनसेबो रज'वा बिथांमोना जि बुंदों बे गासिबो नंखाय गोजा बिथांमोना बुंनो हागौ गोदै प्रमद बर'आथ' बुंनायाव खम नङा गबिन्द बसुमतारीमोना जिबायदि बुङो नङा होमबा दिनै राकेश ब्रह्ममोना जिबायदि बुङो फेरेंगा बसुमतारीमोना जिबायदि बुङो बिथांमोननि बुंनायावथ' सुर दंना गैया गनाय जागोन ना जाया बेखौ नाया खिन्थु डाइरेक्ट मानसिखौ बुंनानै गावसिनि दायखौ एरायनानै थांनो नागिरो नंखायनो आं नुदों दिनै बिथांमोना बे बारा गोबाव गैला 2 बोसोरल'सै एबार नैबे 2023 आरो 24आव जिथु बोसोरिखा बाजेट 800 कोटि थाखा बे 800 कोटि थाखाखौ बिथांमोना बाहायनो हानाय नङा मानोना दासिमहालागैबो नै बे मासहालागैबो बिथांमोना थांनाय बारनि 722 कोटि थाखाखौनो कमप्लिट बाहायजोबनो हायाखै बिथांमोना नंखायनो आं खावलायदों जे बिथांमोनखौ माने गादियाव जिरायहोबाय थायोब्ला BTCखौ सलायहोबाय थायोबा BTC रायजोआ मालाबा उन्नयन जाया माने आरो 5 बोसोर नङा 10 बोसोर बेकसो जागोन बिथांमोनखौ सरकार सलायसोखैबा आरो सरकाराव दासान्दि पिस रेलि लानो गोनांथि नामा बेनोथ' साननो गोनां दिनैनि थारिखआव बिथांमोना मानो पिस रेलि लाखो मावनांगौ बिथांमोना मावनो हायैनि थाखायनो दिनै बिथांमोना मा बुंदों पिस रेलि रंजानायनि रेलिनो मा बिलाय दा नै बेफोरनो फोरमान ना मावनो हायाखै मावनो हायैनि थाखायनो दिनै माने गादियाव जिरायहोबाय थायोब्ला BTCखौ सलायहोबाय थायोबा BTC रायजोआ मालाबा उन्नयन जाया माने आरो 5 बोसोर नङा 10 बोसोर बेकसो जागोन बिथांमोनखौ सरकार सलायसोखैबा आरो सरकाराव दासान्दि पिस रेलि लानो गोनांथि नामा बेनोथ' साननो गोनां दिनैनि थारिखआव बिथांमोना मानो पिस रेलि लाखो मावनांगौ बिथांमोना मावनो हायैनि थाखायनो दिनै बिथांमोना मा बुंदों पिस रेलि रंजानायनि रेलिनो मा बिलाय दा नै बेफोरनो फोरमान ना मावनो हायाखै मावनो हायैनि थाखायनो दिनै BPFनि माखासे दैदेनगिरिफोरखौ हाग्रामा सारखौ दाय खालायनानै बिथांमोना टार्गेट खालायना बुंनो थाखाय मोनसे गावसिनि वर्कारफोरखौ लेंनानै मोनसे टुप होनानै गावसोरखौ मोनसे पजिसन लाखिनानै मोनसे परिकल्पना साजायदों आरो बिथांमोना ओंखायनो बे रायजो राजाफ्रा बुजिखाबाय नुखाबाय बिथांनि सरकार सलायनाया जे फ्लप बेखौ बुस्थुआ हमनो हादों आरो हाग्रामा सरकारखौ बुंदोंदि हाग्रामाया गोबां बिदिनो UPPLखौ गोबां डिस्टार्ब होदों बिदिनो गोबां माने भाइरास होना होदों बिनि साननाया अलवेज नेगेटिभ होना बुंदों नङा जोंथ' दिनै रायजो राजाया दिनै जोंखौ नङा होमबा भट होनानै जोंखौ देरहाहोदों जों दिनै अपोजिसनाव BPF राजनितिक दल हिसाबै जों अपोजिसनाव दङ बिथांमोननि सालायनाय सरकार सालायनाय बिथांमोननि बुंनायखौथ' जों रायजोनि गेजेराव जों फोरमायनांगोन ना मानोना बिथांमोना जि खोथा बुंदोंमोन BTCखौ जिबायदि बिपदआव दिनै बिथांमोना लांबाय थादों बिथांमोना सरकार सलायनो हायाखै बेखौथ' जों दिनै रायजोनि गेजेराव थांनानै बुंनांगोन नंखायनो बिथांमोना खर' सादों सैथो खोथाखौ बुंना होनायनि थाखाय बिथांमोना खर' सादों पावारखौ बिथांमोना लानानै सलायनो रोङाखै जायनि बेलायाव दिनै फैसाया बबाव बाहायदों बोरै मा जादों बेखौ रावबो मिथिया बिथांमोननि दिनै जायफोर जायफोर MCLA जायफोर BCDC चेयारमेन जेब्लानोखि बिथांमोना बुङो अब्ला गावसोरनो बुङो जोंनि सरकारनियाव थानाय दैदेनगिरिफ्रा मोजां सरकार सालायनो हायाखै होनना बिथांमोननि कर्मिफ्रानो बुङो आरो जोंथ' माबाव ओंखायनो दिनै नुदों बिथाङा गावनि दायखौ
खोमोरनो थाखाय गावनि दायखौ माने थगायनो थाखाय दिनै BPF-खौ दाय होनो थाखायसो बे मोनसे माने हेपिनेस रिलिज बिथांमोना नंखायनो बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरगोन आरो आंजों दिनै BPF-खौ खुनु पइन्ट लाखिनो हाया फसिसआव सरकार फैगोन ना फाइनाल आरो थेंक इउ